बाजेटआव रोखायै मेनसन खालामनाय जादों जे बिटिआरनि जि माने बाजेट प्रभिजन 800 कौटिनिफ्राय बेखौ 1143 एनहेन्स खालामनाय जादों। बेयाव बिटिआर एकर्ड इमप्लिमेन्टेसन बा एकर्डनि स्पेसियेल डेभेलपमेन्ट पेकेजबो दङ आरो एसअपिडिनिबो एनहेन्स खालामदों। बे जथेस्थ' नङाब्लाबो बेखिनिया गोजोनथावना होनना बुंनांगोन। बर' कसारि काउन्सिलनोबो बाजेट हरनांगोन साफिसियेन्ट नाम्बार। फारसेथिं नोङो स्कुल प्रभिन्सियेलाइजेसननि 1/1/2006 मोनसे क्राइटेरिया होदों, नाथाय 6 सिडुल आरो आन्डार डेभेलप ब्लकनि थाखाय बेयाव स्पेसियेल रिलेक्सेसन होनाय जागोन होननानै बुंदों। दा नैबे जथुम्माया जोबखाङोब्ला आसाम सरकार बिटिआर सरकारजों रायज्लायनानै आसाम नाङै आरो बड'लेण्डआव जि बर' मिडियामनि आरो गुबुन गुबुन मिडियामनि स्कुल दङ प्रभिन्सियेलाइजेसननि थाखाय जों मडेलिटि आरो क्राइटेरिया तैयार खालामनांगोन। गोजोन्थों। बाजेटआव रोखायै मेनसन खालामनाय जादों जे बिटिआरनि जि माने बाजेट प्रभिजन 800 कौटिनिफ्राय बेखौ 1143 एनहेन्स खालामनाय जादों। बेयाव बिटिआर एकर्ड इमप्लिमेन्टेसन बा एकर्डनि स्पेसियेल डेभेलपमेन्ट पेकेजबो दङ आरो एसअपिडिनिबो एनहेन्स खालामदों। बे जथेस्थ' नङाब्लाबो बेखिनिया गोजोनथावना होनना बुंनांगोन। बर' कसारि काउन्सिलनोबो बाजेट हरनांगोन साफिसियेन्ट नाम्बार। फारसेथिं नोङो स्कुल प्रभिन्सियेलाइजेसननि 1/1/2006 मोनसे क्राइटेरिया होदों, नाथाय 6 सिडुल आरो आन्डार डेभेलप ब्लकनि थाखाय बेयाव स्पेसियेल रिलेक्सेसन होनाय जागोन होननानै बुंदों। दा नैबे जथुम्माया जोबखाङोब्ला आसाम सरकार बिटिआर सरकारजों रायज्लायनानै आसाम नाङै आरो बड'लेण्डआव जि बर' मिडियामनि आरो गुबुन गुबुन मिडियामनि स्कुल दङ प्रभिन्सियेलाइजेसननि थाखाय जों मडेलिटि आरो क्राइटेरिया तैयार खालामनांगोन।